ओइ सना, आं दिनै नोंखौ जोबोर गोसोखांदों। आंजों थानाय समाव नोंनि दाउ खौवौनि बादि गोदै रैसुमै गारांजों आंखौ जंखायनाय, माब्लाबा आंखौ सिरियै बावगारलांजानो गिनानै मोदै रुखु रुखु गोरलै गथ'बादि फनाव नोंनि गाबनाय आरो बायदि मैया बाथ्रा बुंनानै नोंनि फाग्लि बायदि खुद्रिसारनाय, बेफोर नोंनि रैरुब आखल आखुफोरा हरखाब आंनि गोसो मेलेमाव साया माया जाखांफैयोब्ला गोरबो बिखा आंनि सिंखावलांजोबो सना। नाथाय नों मानो जेबो जाहोन खिन्थायालासिनो आंखौ गारनानै थांखो? नाथाय नों मानो जेबो जाहोन खिन्थायालासिनो आंखौ नागारनानै गुबुनजों थांखो? आंदि नोंखौ बेसेबां जिउजों हास्थायोमोन, आंदि नोंखौ बेसेबां जिउयै माहामै हास्थायोमोन सना। बिनिखायनो आं दिनैसिमबो नोंखौ बावगारनानै हारसिङै थानो हायाखै। जानाय लोंनाय, उन्दुनाय, हारसिङै थानाय समफोराव नोंनि मिनिस्लु मिनिनाय अनसुलि महरा जाखांफैयोब्लानो थाइनै मेगननिफ्राय हांमानि मोदै बोहैयो आंनि। थाइनै मेगननिफ्राय हांमानि दुंब्रुद मोदै बोहैयो आंनि। बोदोर गोसोआ दाबोनो हास्थायो, बोदोर गोसोआ दाबोनो नेनानै थायो नोंनि गोरबोनि अननायखौ मोनफिनगौबा। नाथाय आं बहा नागिरना मोनफिनबावनो सना? मानोना नोंदि आंखौ गारनानै गुबुनजों जुलि जाहैबाय, नोंदि आंखौ गारनानै आरो आंनि अननाय मोजां मोननायखौ नेवसिनानै गुबुनजों जुलि जाहैबाय।